Batur Resort. Nang mojoं menang. Jagan di ongna. Oh, ai जिरायबानो सार्भिसनि मानसिफोरा जोबोद Oh, हाबबाबो फिस लायो नामा? बेयाव हाबबा लायो बेयाव जिरायना आराम बारजाव थानो हाबाय बेनिफ्राय ओरै गेलेबाय बिदि आरो माबायावसो एसे सानफ्रावबा हले नोंनि लोगोनाव फन हरगासै इयारिबो फैयाखैना जाग्रा नङाबा जा एसे बेरायगोनफ्रा बैथिं इसिनि दं जाहैबाय आरोखि मैदेर दांगुर बेहा रबिबार सुनिबार बांसिन जायो जाहैबाय बोथोरा माबाना अखा दिनै अखा हादों बै साइडथिंसोमोनब्रा बे बुस्थुआ बेखौ ओरैजाय लाबोबाय कलकातानि बबे साइडथिंसोमोन बंखादां औ बंखादां बावनो मालाय बानाय थिनजोब्बाय बे बुस्थुखौ थांफिनबाय जेखाइ खबाइ बिहा जायगाया थांगौ नोंहालाय मा जाखो गारजा खेराइ सोरबा बिलाव गैया नोंसोर दा बासनि गैया मम' जानोसै होननाय जोङो बाथौ रिसर्टनि गाइस मोननै एसे बेरायफैदोंमोन लोगोफोर थावना थावा ट्राइ खालामनायसै नोंथांमोनहा एसे होलांदो बे जाहैबाय साथिनि थावना थावबाथाय साथिनि आरोना साखिनायगोन थार र' खनसे सोजाना सोजायाथाय गोथाव दा मोनायाव ओंखाम जाना नै मम'आनो उदै बुंखाजोब्बाय नोंथांमोनहाबो फैनानै जाफैनो हागोन बाथौ रिसर्टआव फेमिलिफोर लानानै गोथाव बुस्थुआ पिज्जा जानो नागिरदोंमोन अमानि पिज्जा दिनै जाथ'ला मालाबा फैनानै जाफैफिनसै दाउ एवनाय बे सस टमेट' सस मम' सातनि दै बथल आं नै ससखौसो ओरैनो गोजा सोलाबाय आं गोथाव जाफै आंना फिनिश जाखांबायना गैला सोलाबनाय खालामो गैला जाबावगौमोन आं